हरनि 12टा लोगोफोर खिन्थु जों मा खालामदों नै दिनै हरनि 12टायाव आं ब्लेक कफि आरो मिथुआ दावदै एवनानै ओंखाम जाबावबाय नै माने दहाय जानानै ओरैनो दं माने आरो 12टायाव ओंखाम उखैबावबाय आरोना ओमफ्राय दा टमेट' ना गोरानमोन ओमफ्राय दावदै एवनानै जाबावबाय अमायगा मालाय गासिबो उन्दुजोब्बाय ओमफ्राय लाइट साइट्स बाहेरानिबो अफ खालाम माखासेखौ अफ खालामजोब्बाय इल' दङ ओमफ्राय नै ज' कफि लोंसै आंबो ब्लेक ओमफ्राय हायनारिया नै जि नेगासिनो आंखौहाय वाव कफिनि उखुन्दैया लोगोफोरनि उन्दुनो ओंखाराखै दिनै मानोबा ओंखायनो जोङो मा होनो कफि लोंबाय आरो ब्लेक कफि हरनि समाव रावबो गैला सिरि मिथुनि ओंखाम जानायखौ नेनोसै एसे खामफ्लायावनो जासिगोन बे आं कफि लोंसिगोन आरो ओंखाम जानो हाला माने आं डाबल Oh my god, चलो शुरू करो मिठू नहीं दावदै एवनानै होथारबाय जानो हरनि 12:30 गामियाव दा इदि रावबो थाला 11:41 हरनि लोगोफोर ओमफ्राय बे समावनो जोङो नै मिठुआ ओंखाम उखैदोंना ओमफ्राय आं कफि लोंसै टाइमाव ब्लेक कफि लोंनांगौबा आरो आं दिनै उन्दुखाला आरोखि डाबल ओंखाम उखैनाय जाखाय गोथावद्राय जादोंमोन नामा ओंख्रिया मिथु हा Oh my god माबा ओंखामखौनो जाया इसेखौनो दे मर्निं आलु लाबोलाय आदाया नै अमा नामा है मोनजाया इनि बेदर गैया दिनै पापरजों जानो ओमफ्राय जोङो दुन्दिया मिरामिस अमा लाय अमा जानोसैलायनाय लोगोफोर जोंना दिनै गेदेरफोरा संगोन अमाखौ बिराद गोथाव सङो सुना दोनसै दा थाब फै दे मिथु मिथिबाय लोगोफोर जोंना दिनै अमा बेदर दं नालाय मिथुना जेबो गैया ओंखायनो लिभार लानो थांगासिनो दं ओमफ्राय गेदेरफोरा जोंना जि मिउजिक दामगासिनो दङ चल जा जल्दि आना बाय बाय Hello everyone, welcome back to Mithi Narzary YouTube channel लोगोफोर लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै फैलायबाय मानोना डेलि ब्लग लाबोनो हायो आङो लाबोनो मोनाबाथाय गोसोखौ मोजां मोना ओंखायनो जिखि खालामा माने नोंथांमोनजों शेयार खालामनो गोसो जायो आरो लोगोफोर सफैदो बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामलांबाय थानोसै ना मा बुङो लोगोफोर हेल' तु निउ फ्लावार सुदों नामा ओमफ्राय गेदेरफोरा नै मालाय गासिबो फुलखौ सुजोबनानै ग्रिलाव फोरानजोबना दोनबाय नै मालाय न' सिङाव जाफैसिगोन जा खामानि मावोना रेस्टखौनो थाखाय आं नोंखौनो नेबाय थादों मा लाबोदों आलु फिसा ओमफ्राय लिभार बा गाव मा जायो लिभार इतना सारा लिभार माबा टमेट' होना होदों होनबालाय वाव दा फैगोन इयो जि गोथाव संगासिनो नै जोंना गेदेरफ्रा अमा ग्लुब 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 गावहा जायैनि लिभारखौनो थिगसे लाना फैबाय अबसे आंसो लिभार लाबार जाखोरा सुना होनि र' लोगोफोर बिथिं लिभारखौ एसे बयल खालामनानै लाबाय नै ओमफ्राय बिथिं आदानि माबाया बेदरा जाहां जाहां नै एकदम ड्राइ फ्राइ आरोना साव साव गेब्लेगोन आं उथायनो रुना लाबाय लोगोफोर दायो बेखौ साफा खालामनानै एवनोसै लिभार फ्राइ स्टार्ट अमाया जाबाय मालाय पानी डाल लिया इसको पूरा ड्राई करेंगे इसके बाद टेम्पर लगाना इलाय को बयल खालामसै आं सुयैनि र' माइसुन्द्रिया बांद्रायबा थावा खिन्थु साबे ओइ निमुखौ सेबना होबानो जाबाय दा I boiled इधर होने को है ड्राई फ्राई बस हो गया
Alu tau. Pilai. Luta. Luta. Pilai. Kamani hani ang nungku mence. Nung be mata sukane go video kam de ang jitskini de. Mence kam de. De kum farse pogaro suka. Power bank. Hasko. Tabi de. Nizam hasko de. Sahabat terselera. Zinga taso ni bari kari fashion ni bari bellegle mancibra nah ya zinga bon je sens vous avez le nez ya zinga Nè bunga mai, ini Lipsia. Ada. Lu tu ada. Lu tu ada. दायो बे ब्लेक कफि लोंनोसै बेयावनो आं नोंथांमोननिफ्राय बिदाय लाथ'नोसैलाय दसे समनि थाखाय आरो फैफिनलायनोसै नेक्स्ट ब्लगाव ना मा बुङो लोगोफोर सो बाय बाय थेंक इउ सो माच लोगोफोर बाय बाय